Welcome back to another video. Asa खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ दिनै बोथोरा नायलाय दिनै अखा हागोन बादिना दिनै बोथोरा पुरा जोमैया खोबनानै दङ फारथिंबो गासिबो दिनै दा आं दिनै बोथोराबो माबाना मा होनो एसे अखा हागोन बादिना गुसु गुसु बार फैगासिनो दङ दा ओंखायनो आं दिनै सानदोंखि आं थान्दा बोथोराव जानाय मोनसे साजों जानाय स्नेक्स बानायनोसै दा हासबेन्डआबोथ' अफिसाव थांबायनो दा हासबेन्डआ जेब्ला अफिसनिफ्राय मोनफैगोन ना मोना अब्ला साजों जानो होगोन आरो गुसु गुसु बेबो मोजां मोनगोन खामानि मावना फैनानै दा आं मा बानायो दा नोंथांमोनखौ देखायहैनोसै लोगोफोर थौदो आंजों नै जोंना बे भिन्दि दंमोन ना बेखौ मोख्राया जालांबाय बिसिनि माने गोलाव जादोंमोन नै मोख्राया जालांदों आरो थाइसे दंमोन बेयाव बेखौ आं खादों आरो नैबे थाइसे दङ दा लोगोफोर दिनै आं थान्दा बोथोरखाय मा होनो पक'रा बानायगोन बा बेसननि बानाय आरो दिनै माने मा होनो आं बुट दालिनि दिनै आं मा होनो पक'रा बानायगोन एसे टाइटनो एसे गिदिर गिदिर बानायगोन आरो माबा मा होनो बुट दालिनि दा नैबे बुट दालिखौ दिहुनसै दा नैबे बुट दालिखौ जोङो 2 घन्टासो सोमना दोननांगोन ini labai सानै मानसिनि ना बारा नांखाया थ' बेनो एकदम जाखागोन सानैनि थाखाय ini खालि साजोंसो जानांगौ नालाय मोनाबिलिनि दा बेखौ सोमना दोननोसै दा बेखौ जों 2 घन्टानि थाखाय सोमना दोननोसै बे मोननै कन्टेनारखौबो आं लेथ्रा जानायखाय सुनो थाखाय सार्फनि दै एसे होना दोनदों बेयाव माबा माबि दोननांगौ ना आटा दोननो आटाया जोबलांबाय नालाय बेखौ लेथ्रा जाना दङ बेखौ सुनोसै बेयावबो माबा माबि सोना दोननांगोन बेखौ दा सुनोसै ini आं बे मोननैखौ मोजाङै सुना लाबाय दा बाहेरायावथ' ini अखा हाबाय नै अखा हाबाय बाहेरायाव बेखौ नैबे रुमावनो दोननोसै टेबोलाव थोंसै बेहायनो नाय लोगोफोर नै जोंना रुमाव एसेबां गुसु जाबाय एसेबां गुसु जाबाय जोंनि रुमाव दाख्लै माने मा होनो बे हासबेन्डनिनो लोगो सासेनि बिनानाव सासे आरो बेहायनो थायोमोन दा बे रुम गारबायनो आरो दा ओंखायनो दा न'आवथ' दा लांनो हाया ना दा प्लेनाव एसेबां बुस्थु आरो फैफिनगोन खोमा उनावहाय दा ओंखायनो बिनि जि दङ माल माथा एसे बेखौ जोंनि रुमाव गालांदों जोंनि बेहाय रुमाव बारा फैयाना ओंखायनो बेयावनो दोननो होदों आरो ओरैनो दिनैसो मोजाङै अखा हाबाय थान्दा दिनैसो बिदि अखा हाबासो मोजां नाङो दिल्लीयावथ' बारा अखा हायाना ओंखायनो जि एसे हायो बेयावनो जों इन्जय खालामो आरो थान्दा जायनि बिफांफ्राबो जि मोजां मोनगोन थान्दा मोनगोन ना बिसोरो बिसोरो ओरैबाय सान्दुं गोसायाव थाबाय थायो बिसोरो अखा अखा रेमसु अखा हानो हायोनो बेबायदि गानसो खननो गोसो जादों बेबायदि अखायाव दा लोगोफोर जोंना दहाय सोमना दोनदोंमोन ना चाना दाल जि बरा बानायगोन बे 2-3 घन्टासो जाबाय सोमना दोननाय आं बुंदोंमोन 2 घन्टासोमोन नाथाय आं सानबाय 3 घन्टानो थांसै दोननानै दा नैबे दालिखौ जोङो मोजाङै सुनानै लासिगोन बेनि लोगोफोर सोमना लाखाबाय दा जों जि बानायनायनि लाहार फाहार खालामनोसै आरो बेबायदि चाना दालनि बरा बानायगोन ना दा बेखौ जों बानायनोसै जों गिबियावनो ना बिनि बे दालिनि
बेनि पेस्ट बानायना लागोन आरो एसे बारा मिहि मिहि खालामा एसे गथा गथा थानाय बायदि बेखौ उननानै लागोन आरो बे मिक्साराव दा जों बेहाय सोना लानोसै ग्राइन्डिं जाराव जों दा बेहाय गासैखौबो होला बेखौ उनावहाय बेखौ माने उननानै लानायनि उनाव मिक्स खालामना लानायनि उनाव जेब्लानाखि बानायगोन ना माने सब पियाज सियाज होनानै अब्ला बेखौ एसे होना होगोन आरो मानो होनबा बे गथा गथा थाबा एसे गोथाव जायो आरो जानो क्रिस्पि जायोना एसे ओंखायनो बेखिनिखौल' उननानै लानोसै ग्राइन्डाराव आरो बेहाय नैबे हाइजेंबो होनोसै हाइजें थुख्रासे फिसा होनायनि बिदि नुबायना आरो एसे खनसे होबावनोसै आरो बारा होला एकदम बारा मिस मिस जाबाबो आं बिदिखौ मोजां मोना हाइजें होनायखाय जि मोजां मोदोमदों जाबाय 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 नैबे लोगोफोर रेडि नुबायना खुरैबा प्लेटाव दिहुनना लानोसै बिदिबो जाजायो ओंखामजों साटनि बायदि बानलु ओमफ्राय मा होनो सामब्राम गोजा बिदि मिजि मिजि हानानै ओंखामजोंबो साटनि जानो हायो आरो गोथाव आं गोथाव मोनो बेखौ नोंथांमोनाबा जायोना जाया मिथिया खिन्थु आं जानो मोजां मोनो आरो बेखौ दालिनि साटनि दा जों नैबेहाय होनो बे पियाजखौबो फिसा फिसा हाना लागोन थाइसे गिदिर साइजनि पियाज लादों आरो थाइसे पियाज गिदिर लानानै पुरा होबाय आरो बेहाय आरो नैबे बानलु गोथां थाइथाम बेखौबो फिसा फिसा हाना लानोसै बानलु गोराननि मा होननायखौ गुन्दैबो होनो हायो आं बे बानलु गोथांखौनो होबाय थाइथाम थावखौ गुदुं खालामना लानोसै आरो बे साराया गुदुं जानायनि समसिम जोङो पुदिनाबो खाहैनोसै रेडि नालाय बेवहाय अखा हादोंमोन नायनि पुदिनाया बेसेबा न'आवनो दं नालाय दा बेखौ होबाथाय बे गोथावबो मोनोना मोदोमनायजों ओंखायनो पुदिनाखौबो होनोसै न'आव थायाबाथ' बायना लानांगौमोन दंखायोना न'आव जाबाय बारा होला खालि मोदोमनायनि होनसै आरो बेखौ दा बेखौबो सुना लानोसै आं नैबे पुदिनाखौबो बेहाय होनोसै दानिया जों होगोन संख्रि आं दहाय संख्रि होआखैमोन ना उननाय समाव ग्राइन्डाराव दा संख्रि होगोन नांनायखिनि जेसेबां नांगौ होबानो जायो संख्रि आरो एसे हालदै बेहाय दै होनायनि जेबो माने मा होनो गोनांथार गैया आरो दै होबाथाय एकदम लाव लावसो जागोन मोजां जानाय नङा ओंखायनो बिदिनो मिक्सारखौ लगायबानो जाबाय दै होआबो नायलाय जि मोजां जादों दै होबाथ' एकदम लाव लाव जानानै बोरैबा जागोन ओंखायनो दै होनाङा दा बिदिनो आखाइजों मिक्स खालामनोसै दा लोगोफोर आं दहाय जायैनो एसे दोन्दोंमोन ना बिदि माने मा होनो मिक्स खालामालासेनो गुन्दै बानायालासेनो दोन्दोंमोन ना बेखौबो दा जों बेहाय होनो हागोन नुबायना एसेबां खम दालि सोमदोंमोन जि बुरजा जाबाय सानै मानसिनि नङा बियो खिन्थु माने मा होनो बेखौ बानायना दोनबाबो बियो गाज्रि जाया आरो सानब्रै सानबासिम जाबाय थानो हायो बेखौ मानो होनबा बे टाइट जाना थायोना दा आं बेखौ बानायनो आखायाव एसे थाव फोनना लानाय नङाबा आखायाव नांथायोना मानो होनबा बेयाव दैबो होआखै दांबाथाय गल बानायबा बिदि आखायाव नांथानो हागौ ना ओंखायनो थाव रिफाइन थाव एसे आखायाव फोनना लानाय
ini लोगोफोर नुबायना आं ini गथा गथाखौ होदोंमोन ना ini अब्ला बे क्रिस्पि जायो आरो बेबायदि होबाथाय आं बेखौ बिदि आखाइजोंनो एसे गिदिर गिदिर बारा एकदम गोरायै इदि खालामनो नाङा नङाबा बायो ना इयो दै होआखै आरो पियासबो दङ लासैनो इदि दोनबानो जायो नोंथांमोननि गावनि गोसो मथे आरो जेसेबां मानसि दङ बे हिसाबजों माने मा होनो बेखौ सेपखौ फिसाबो खालामजायो गिदिरबो खालामजायो बारा सम लाया बानायनायाव खालि सोमना दोननायावल' सम नांगौ बे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' सयथा जाबायानो बे माने मा होनो गथ'फोराबो माने गथ'फोरनि थाखायबो बे हेल्दी जायो आरो मानो होनबा बेयाव दालि दङना बेलेग बुस्थुबो गैया बायनाय साना दाल दङना ओंखायनो प्रटिन दङ ओंखायनो नोंथाङा न'आव बानायनानै गथ'फोरखौबो जाहोनो हायो आरो बे भेजिटेबलबो मिक्स खालामनो हायो गोसो जाबा दिनै नाय लोगोफोर दिनै मोजां नुदोंना दिनै सेपा बारा इकुवेल जायाखै नैबे मोनसेया गिदिर जादों आरो नैबे फिसा जादों नैबे फिसा जादों जेबो नङा सेपाथ' जेबो मेटार खालामा ना अनलि जानो गोथाव जाबानो जायो नङा होमबा सेपालाय मा उब्रियाव थांबाबो एखे जालांगोन ओंखायनो मा होनो नोंथांमोननि गोसो बायदि स्कुवेर साइज होयो ना मा साइज ना गल साइज ना गलनि सेप बानायो रसगुल्ला बायदि बानायो नोंथांमोननि गोसो आरो दा आंना थावाबो दुंबाय दा आं होनोसै दा एसे बिदिनो एसे अरखौ खम खालामनानै होयो बिदि नुबायना जि मोजां गोजा गोजा जालांदों नाङाखैबो हेल्दी जायो आरो बेबायदि बानायना जाबाथाय बा बारा माबा बाजारनि जेबो बुस्थु मिलायाखैना न'आव जि दङ बेफोरखौनो होदों पुदिना दालियाबो न'आवनो दंखायोमोन बे सोमनानै दोनदों ओमफ्राय सामब्राम गोजा आरो मा हाइजें एसेल' थुख्रासो होदों आरो ओमफ्राय बानलु होबाबो होजायो होआबाबो जेबो नङा आरो गथ'फ्रा थाबाथाय होआबाबो जायो बे नै फाथोफोरखौबो आं बानायना लाबाय नोंफोरा थैखांनोसै फाथोखौ नङाबा बारा सम होबाय थाबाथाय एकदम गोजा जालांनानै गोखा गोखा जालांगोन रेडि नुबायना टेस्टि बिराद गरम एसे फेन लाहैनि र' मोजां नुदोंना ini बेबायदिनो नोंथांमोनाबो न'आव बानायना जानो हायो आरो बिराद गोथाव हेल्दिबो टेस्टिबो न'आव जि इनग्रेडियेन्ट दङ आं बेजोंनो बानायदों नोंथांमोनाबो न'आव ट्राइ खालामदो आरो माबायदि मोनदों खोन्थाहरबानो जाबाय आरो दा लोगोफोर बेनोसै आंनि दिनैनि रेसिपिया साना दालिनि जि बरा बा पक'राबो होनजायो बराबो होनजायो आरो बुट दालिनि बा साना दालिनि आरो नोंथांमोना मोजां मोनदोंबा आंनि रेसिपिखौ खोन्थाहरबानो जाबाय आरो हासबेन्डआ अफिसनिफ्राय फैबाय दा साहा फुदुंसै दा एसे लागासिनो माबायदि जादों नायलाय नों मोजां मोनो ना ओंखायनो बानायदों बेसेबां नाम्बार होगोन 10 नाम्बारनि 9 वाव 10 नाम्बारनि 9 होगोन ना साउथ इन्डियान दखानफोराव बानायोना बेबायसानो जादों आं नै गथा गथा लाखिदों ना बेबायदि जाबाथाय क्रिस्पि जायो ना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ गोजोननाय बावहरबाय दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर बाय बाय